Debojit क्लासेसआव नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेयाव बरायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जों बेवहाय नायबाय थादोंमोन आसाम नेशनेल पार्कनि सोमोन्दै थामहिनबा आसामनि नेशनेल पार्कनि सोमोन्दै जों फरायबाय थादोंमोन बेवहाय आरो बेयो ग्रेड 3 ग्रेड 4 लोगोसे आसाम पुलिस एबा आसामनि जायखिजाया एग्जामनि थाखाय बेयो very हेल्पफुल जागोन बेवहाय जों मोनफ्रोम नेशनेल पार्कनि थामहिनबा बेवहाय 1 निफ्राय अप टु जों मेबी 4 मोनब्रै बेवहाय क्लियार खालामबाय आरो बै टपिकजों लोगोसे जों बेवहाय क्लियार खालामदों बेनि इम्पोर्टेन्ट कुइशन्स आन्सार्सफोर लोगोसे बेवहाय एमसीक्यूफोरखौ जों सल्व खालामना होनाय जादों तो बेवहाय जुदि नोंथांमोना बैफोर पार्टफोरखौ जुदि नायाखैब्ला नोंथांमोना खेबसे नायनानै ला बेखौ A to Z कनसेप्ट क्लियार जागोन बेवहाय बर' रावजों बेबादि देखायनाय एबा फोरोंनाय बयनिख्रुइबो गिबिसिन भिडिअ लेक्चार बेयो तो नोंथांमोननि थाखाय बेवहाय डेबजिट क्लासेसआ मोनसे एप बानायदों आरो बे एपआव नोंथांमोना जुदि डाउनलड खालामाखै दासिमबो नोंथांमोना जों डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै नोंथांमोना जों डाउनलड खालामनानै लायो बेजों लोगोसे जों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय मोननै ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे आसाम पुलिसनि थाखाय जों बेवहाय WhatsApp ग्रुप बानायनानै दोनदों तो बेवहाय नोंथांमोना जइन जानो हागोन आसाम पुलिसफोरा आसाम पुलिसआव ग्रेड 3 4 आ ग्रेड 3 एबा 4 आव नोंथांमोना जइन जानो हागोन तो बेबादि जों गासैखौबो क्लियार खालामना होबाय 1 2 3 4 5 तो 5 जायाखै 5 खौ दिनै क्लियार खालामनानै होगोन नोंथांमोनखौ तो काजिरङा नेशनेल पार्क मानास नामेरि डिब्रु सयख'वा बे मोनब्रैखौ जों क्लियार खालामना होबाय नोंथांमोना खेबसे नायनानै लाबानो जाबाय बेफोर गासै जिनिसखौ तो इम्पोर्टेन्ट कुइशन्सफोरखौ जों डिस्कास खालामनाय जादों बेवहाय गोसोआव लाखि तो बे जिथुनिखि ADRE गोसोआव लाखि बे ADRE आव फैनाय 2022 आव फैदोंमोन तो बेखौ जों अलरेडि क्लियार खालामना होदों लास्ट पार्टआव काजिरङा नेशनेल पार्कआ गाहायाव होनाय बबे मोनसे डिस्ट्रिक्टआव मा गोलैयाखै बेयो टाच खालामाखै नामदोंमोन तो गलाघाट नगाव आरो कार्बि आंलंआ जोंहा राइट आन्सारमोन किन्तु रं आन्सार जाना दङ बेवहाय मरिगाव दैट मीन्स जोंखौ बे रं आन्सारखौ बेखौ दिहुननो होदोंमोन तो बेसिम क्लियार जादों फिन खेबसेबाव आं नोंथांमोनखौ एसे रिपिट खालामना होबावदों मोनसे सामारिखौ तो बेनि उनावहाय जों दायो थांनोसै बेवहाय अरां नेशनेल पार्कआव गोसोआव लाखि अरां नेशनेल पार्क very इम्पोर्टेन्ट एग्जाम पार्पसनि थाखायबो तो बियो एक्चुअली बहा दङ नोंथांमोनखौ मेपनि गेजेरजों जों देखायनो नाजागोन बेखौ नोंथांमोना मेपआव थांनानै क्लियारलि बुजिगोन अब्लानिया तो साप'ज अरां नेशनेल पार्कआ जोंहा दरं आरो सनितपुर तो बे मोननै जायगायाव जोंहा गोग्लैयो बेवहाय दरं आरो सनितपुर जायगायाव तो दरं आरो सनितपुर जायगायाव नोंथांमोना मेपआव जुदि नायोब्ला जोंनि आसामनि जा मेप दङ तो नोंथांमोना आसामनि मेपआव नायोब्ला नुनो मोनगोन जे दरं आरो सनितपुरा माहा हाबनानै दङ तो बे दरं आरो बे सनितपुर तो नोंथांमोनखौ मोनसे हाखावनानै बे दरं सनितपुरखौ हाखावनानै देखायदों बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन जे सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बियो दरं बे सनितपुर आरो दरंआव बे खनायाव जोंहा गोग्लैना दङ माबे अरां नेशनेल पार्कआ तो बेसिम क्लियार जादों बयबो A to Z कनसेप्ट क्लियार खालामना होनाय जागोन बेवहाय नोंथांमोना जेबो टेनसन दाला जुदि भिडिअखौ मोजां नाङो एसे लाइक खालामलांबाय था कमेन्ट खालामलां जुदि बुजि मोनदोंब्ला आচ্ছা बेवहायनो आं नोंथांमोनखौ सोंहरगोन जे अरां नेशनेल पार्क एबा अरां दरं आरो सनितपुरनिफ्राय सोर नायगासिनो दङ जोंखौ अननानै बे भिडिअनि थ्रुयै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना हरनो हागोन नोंथांमोना जाहाथे जों मोनथियो तो बेनि उनावहाय बेखौ माब्ला गायसनदोंमोन बे नेशनेल पार्क जानायनि सिगाङाव गोसोआव लाखि बेयो मोनसे सांसारि दङमोन जोंहा गोसोआव लाखि बेखौ तो नेशनेल पार्क जानायनि सिगाङावनो सांसारि जानानै दङमोन 1985 आव माबे अरां नेशनेल पार्कआ क्लियार जागोन तो बेनि उनावहाय 1985 नि उनाव माखासे बोसोरनि उनाव बेवहाय मा जाहैबाय नेशनेल पार्क महरै गनायथि मोनबाय सोर अरां नेशनेल पार्कआ बेसेबां मायथाइयाव 1999 आव गोसोआव लाखिबानो जाबाय बेसिम क्लियार जादों बयबो तो बेनि उनावहाय इम्पोर्टेन्ट टपिक बेयो गोसोआव लाखि नोंथांमोना बे अरां नेशनेल पार्कनि जा जोंहा एरिया दङ बे एरिया बेसेबां 79.28 स्क्वायर किलोमीटर गोसोआव लाखि बयनिख्रुइबो फिसा हयतो बेनो जोंहा नेशनेल पार्कनि गेजेराव आरो बे नेशनेल पार्कखौ जों मा नेशनेल पार्क होननानै बुङो गोसोआव लाखि मिनि काजिरङा होननानैबो बुङो गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना तो मिनि काजिरङा होननानै माखौ बुङो एबा बबे मोनसे नेशनेल पार्कखौ बुङो होननानै आनजादाव फैनायखौ जों नुनो मोनो अब्लानो गोसोआव लाखि जे मिनि नेशनेल पार्क होननानै बुङोब्ला जों माखौ मोनथिगोन अरां नेशनेल पार्कखौ तो बेसिम क्लियार जादों बयबो बेखिनि जाहैबाय बेनि इम्पोर्टेन्ट डाटा एबा पइन्टफोरा तो नोंथांमोना बेफोरखौ गासिखौबो मोजाङै क्लियार खालामजोबबानो जाबाय एग्जाम पार्पसनि थाखाय very हेल्पफुल बेफोर नोंथांमोनखौ मोननैसो एमसीक्यू खालामनानै होनाय जागोन नोंथांमोना बेखौ कमेन्टआव थांनानै जोंनो राइट आन्सारखौ खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना बेखौ नोंथांमोना डाइरेक्टलि जे अरां नेशनेल पार्क खौ माब्ला डिक्लेयार खालामदोंमोन नामदों नेशनेल पार्क हिसाबै नोंथांमोननियाव बेखिनि अपसना दङ नोंथांमोना बे अपसनखौ जोंनि कमेन्ट बक्सआव राइट आन्सारखौ हरनांगौ नोंथांमोना तो जाय हरो नोंथांमोनखौ लाइक खालामनानै लोगोसे पिन खालामनानै होगोन बेनि आन्सारखौ गोसोआव लाखि नोंथांमोना तो बेनि उनावहाय 2 नाम्बार
तो 2 नाम्बार आबो मा होनना बुंदों 2 नाम्बारनि बे जाबाय इम्पर्टेन्ट कुइसन गोसोआव लाखि नोंथांमोना जे नेशनेल पार्क आसामनि बबे मोनसे नेशनेल पार्कखौ गोसोआव लाखि मिनि नेशनेल पार्क होननानै मिनि नेशनेल पार्क होननानै बुंनाय जायो नोंथांमोननि अपसनाव बे दङ नोंथांमोना बिनि राइट आन्सारखौ जोंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनांगौ तो क्लियार जादों बेसिम तो बेनि उनावहाय नोंथांमोनखौ बेखिनियावनो दिनैनि जा अरां नेशनेल पार्कनि सिरिज दङमोन बेखौ क्लियार खालामना होनाय जाबाय तो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव खावलायनो लुबैगोन जों ADRE एबा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय नोंथांमोननि बेस्ट मोनसे PDF फाइल बानायदों जों 599 रुपिसआव जेरावहाय कमप्लीट आसाम जीके एन्ड कमप्लीट इन्डियान जीके खौ कमप्लीट खालामना होनाय जादों तो नोंथांमोना जुदि ग्रेड 3 एबा ग्रेड 4 लेभेलनि प्रिपारेसन खालामगासिनो दङ अब्ला नोंथांमोना जोंनि बे PDF खौ पारचेज खालामनो हागोन बेजों लोगोसे नोंथांमोना जायफोरा आसाम पुलिसनि थाखाय प्रिपारेसन खालामगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय बे स्पेसियेल आसाम जीके बेयावहाय सोफादेरनाय जादों 1000+ MCQ मोनगोन नोंथांमोना तो 499 रुपिसआव बेखौ मोनगासिनो दङ तो बे PDF खौ माहा मोनगोन नोंथांमोना बेफोर PDF MCQ फोरखौ गासिखौबो नोंथांमोना जोंनि जा एप दङ एबा जा एप्स बानायना दोननाय दङ बेयावहाय थांनानै नोंथांमोना डाइरेक्टलि बायनो हागोन तो भिडिअआ बेखिनियानोमोन जोंहा जा दङमोन बे दिनै जों टोटेल मोनबा नेशनेल पार्कखौ जों क्लियार खालामबाय जों पार्ट 6 आव बे मा दंमोन जोंहा मा थालांबाय आरोबाव जोंहा थालांबाय रायमना नेशनेल पार्क आरो दिहिं पाटका नेशनेल पार्कखौ जों लास्ट पार्टआव थामहिनबा पार्ट 6 आव क्लियार खालामनानै होगोन नोंथांमोना जेबो टेनसन दाला A to Z कनसेप्ट क्लियार खालामना होनाय जागोन आरोबाव मा भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोनखौ भिडिअ नांगौ नोंथांमोना जोंखौ कमेन्ट खालामहर लोगोसे बेयावहायनो दिनै जा भिडिअ बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबना जाबाय फिन खेबसेबाव लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअजों दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों